आंनि गोसो गोरबोनि अननाय सिबिनाय बावग्रोबाय। गिबि दिनैनि बे आसाम सांस्कृतिक महासंग्राम बे अनुष्ठानखौ सालायनो लानाय अन्थाइबिल बिसिडिसिनि मानगोनां आफादगिरि आरो लोगो आफादगिरि मावथि नोंथांमोन आरो बाहाय नुजानाय बे आफादखौनो सालायनानै मोजाङै मोजां दैदेनलांनो फैनाय रायजो नोंथांमोन, बाहाय नुजाफैनाय आंनि लोगो जासि नोंथांमोन, दामगिरि नोंथांमोन आरो बादायारि नोंथांमोन, रायजो राजा नोंथांमोननो आंनि गोसो गोरबोनि अननाय सिबिनाय बावनानै आङो एसे सरकारनि बिथोन बायदि संगीतनि सोमोन्दै आरो बे रबीन्द्र संगीतआ माखौ होनो, ज्योति संगीतआ माखौ होनो बेफोरखौ एसे खोन्थालांनो सानदों दसे समनि थाखाय। संगीत होनोब्ला दामनाय, मोसानाय, खननाय बे मोनथामजोंसो संगीत जायो। बे मोनथामनि मोनसे खहाबानो जाया। नाथाय बे मेथाइया खननाया बे खननायनि गेजेरजों भाब प्रकाश जायो आरो मानसिफोरनो मिथिहोनो हायो। ओंखायनो संगीतखौ हारसिङैबो संगीत होनो खननायखौ, खिन्थु दामनायखौ मोसानायखौ होना। दाना जोंनि आसाम सरकारा जोंनो आसामबासिनो संगीतनि सोमोन्दै, मेथाइनि सोमोन्दै मोनसे गियान होनो थाखाय मोनसे महासंग्राम खालामदों। बे महासंग्रामखौ जोङो दा खुंलांनांगौ जाहैबाय। जोंनि जाखांफुनाय खनगिरिफोर बिथांमोनखौ थुलुंगा होनो थाखाय। दा मोनसे खोथा, खननो मोसानो होनोब्ला माबा मोनसे रोंगौथि गोनां गैयाबाथ' मोसानो हाया। मन्चआव दामगोन, बेहाय मोसानांगौ जों रायजो राजानि गेजेराव, होनबा जथेस्थ' बे रोंगौथि गोनां जानांगोन, नङाबा हाया। दा दिनै नुबाय सरकारा जोंनि स्कुलफ्राव बा मोनसे स्कुल अनुष्ठान खालामनानै, शिक्षा अनुष्ठान खालामनानै फोरोंनायनि बेबस्थाखौनो लायाखै। अथस जोंनि गेजेराव दा बे महासंग्रामखौ, सांस्कृतिक महासंग्रामखौ खुंनो नागिरदों। बेहाय हयथ' एसे गोरोन्थि जादों होननानै आं सानो। मानो होनबा जोंनि स्कुलफ्राव बेसेबा गोबावनिफ्रायनो खनग्रा, दामग्रा, फोरोंग्रा टिउसन होनै दासिमबो स्कुलफ्राव जायाखै। होनबा बे उन्दैफ्रा बबेनिफ्राय सोलोंनो फालाय? ओंखायनो बेखौ जेन' सरकारा गिबि राहा लायो, बेखौ आङो आसाम सरकारखौ अनुरद खालामहरनाय जाबाय, खावलायहरनाय जाबाय। दानिया जों मेथाइ मन्चआव गाखोनानै जों बादिनांनो होनना जायोब्ला जोंहा माखासे साबधान जानांगौ खोथा दङ। दा बेहाय मेरिट डिमेरिटनि खोथा दं, गाननि खोथा, मोसानायाव हक खननायाव हक। जों जानला मोनला मन्चआव गाखोनानै गाज्रि आखु देखायोब्ला, आइ आफा नायनानै गाज्रि मोनोब्ला, बिदि फेसनखौ दा खालामनानै शास्त्रीय संगीतआव माना दंखायो। बेखौ जों मानिनानै सोलियो। बेनिफ्राय खननायफ्रा स्पस्त जानांगौ, स्रां जानांगौ, अर्थ बेरखांनांगौ, बेखौ बुजिनानै खननांगौ। थिग बिदि मोसानायाबो, जेरैहाय मोसानायाव मा नांगोन, गाननाय जोमनायाबो थिग जानांगोन। थारमाने बे ड्रेसाबो थिग जानांगोन आरो साजायनायफ्रा बेबो थिग जानांगोन आरो मुद्राफोरखौ थिग मथे खालामनांगोन। आखाइ फेसन बा आथिं फेसन, नायनायनि फेसन, गोदान फेसन, जानजिनि फेसन, बेफोरो मुद्रा। दा बेखौ जोङो सिस्टेमेटिक मिथिनांगौबो आरो बेखौ बाहायनांगौ। दाना आं नुबाय दाहाय एसे एनै मोसानायावनो उन्दैफोरखौ मोजां रोंगौथि गोनां उन्दैफोर नुदों, खिन्थु बिसोरो ओरैनो आन्दाजै सोलोंदों। बबेबा केसेटआव नुनानै बा फिल्माव नुनानै सोलोंदों, बिसोर आवगायनो हादों। बिसोर जुदि थिग मथे सोलोंनांगौब्ला
थिग बै शिक्षा अनुष्ठान थानांगोन गामि स्कुलाव जेराव मोसानाय खननाय दामनायनि फोरोङो बाय थांनानैसो मोजाङै भाबै रोंनो हागोन आरो नङाबा गाव मा खनदों बेखौ गाव मिथिनाय नङा गाव मा फेसन खालामदों बेखौ मिथिनाय नङा बिस्रा मोनफा मोनफा नाम दंजोबो मुद्रा दङ बाहाय मोनसे दङ ताल गाना ताल थायो प्रत्येक गानानो लय खारथि थिग दं बेबो थिग थानांगौ बिदिनो बेफोरखौ मिथिनो थाखाय मात्रा अखौ मात्रा होनो ताल होनो लय होनो बिसोरखौ मिथिनोब्ला एकमात्र स्कुलनि दारैसो हायो गामि स्कुलनि दारैसो नङाब्ला सासे उत्तम गुरु जानला मोनला गुरु नङा सोरबा रोङाबालानो फोरोंगोन बे भुला थांगोन बेनाव ओंखायनो उत्तम गुरुखौ हमनांगौ जेरै इसोर मोनोब्ला उत्तम गुरुखौ हमागौ माने इसोरखौ मोना सत गुरुखौ मोनागौ माने जाया जों मोदाय दावदै जों खारसोमबाबो जाया सत गुरुखौ नांथारगौ निर्देश दङ जुगे जुगे महापुरुषफ्रा बेखौ फोसावखादों जोंसो मानियाखै थिग बिदिनो इसोरखौ जों मोननै सत गुरु नांगौ थिग गानखौ सोलोंनाबो उत्तम गुरु नांगौ होनदों नङाबा जाया आं दहाय आगोल होनदों बायदिसिना फेसन खालामनानै खननाय जोंनि मन्सफ्रावथ' जों नुनो मोनो बिदिनो नाथाय बेफोरखौ जोङो नुनानै गाज्रि मोनो जों मोजां मोना ओंखायनो मानसिफ्रा जेरैबायदि मोजां मोनो भद्र भाबै एखेबारे सोद्रोम भाबै खननांगौ ओमफ्राय मानसिफोरनि अननाय बुथुमनो हानांगौ आरो आं गोबाव जोंहा सम गैया जों दा माबाखौ जोंनि हाबाफारिखौ मावलांसिगोन आरो नोंथांमोननो आङो फिर अननाय सिबिनाय बावनानै आरो बे बैसागिरि खनगिरि बिथांमोना जेन गोसो होनानै मोजां भाबै खनो मोसायो बेखौ खावलायनानै मोनो मोनाखौ सिन्था खालामनाङा मोजां भाबै देखायनो नाजानांगौ खनो नाजानांगौ बे आं बयनिबो आंनि गोसो गोरबोनि अननाय सिबिनाय बावनानै आंनि सुंद' बुंनायखौ बेहायनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों बे समावहाय जोंना मानाव गेदेर साराहाय जोंनो दिनैनि हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै गोबांथार मोसानायनि आरो मेथाइ खननायनि माखासे नेमखान्थि लोगोसे डिसिप्लिन आब्रुथि गोबांथार खोथाखौ मिथिहोबाय आरो जोंनो बोसोन होलांबाय बे समावहाय सारनिसिम आङो VCDCनि जानानै रोजा रोजा साबायखरखौ जासिबाय दा जों गोबाव खालामला हाबाफारिखौ आवगायलांनोसै दा जोंहा बेवहाय मेथाइ खननाय आरो मोसानाय मोननै आयदा दङ दा जोङो रेजिस्ट्रेसन खालामनाय हिसाबै मोनदोंमोन गासै 62 बादायारि बिथांमोनखौ जोङो मेथाइ खननायाव मोनदोंमोन रेजिस्ट्रेसन बानायनाय हिसाबै दा बिनि गेजेराव दाखालि आङो कन्टेक्ट खालामजोबदों सासे सानैयाल' हमाखैमोन ओमफ्राय माखासेया बुंदों बाय फर्स फोरोंगिरिफोरनि स्कुलनि फोरोंगिरिफोरनि नारसिननायावसो बानायहरदों जों मिथियानो मबे बिष्णु प्रसाद गित मबे भुपेन हाजरिका संगित जेबो जों मोनथिया खोनाफेराखै बेखौ बुंजोबदों आरो ओमफ्राय साफा सानैया बुंदों आरो नाजागोन हायो हाया सम आरो बोथोरा मिलायोबा थांगोन बेबायदि रोखोम बुंदों दा जोङो सासेल' फरायसाखौहाय मोननो हादों बेवहाय बादायारि बिथांखौहाय आरो ओमफ्राय मोसानायावहाय जोंहा ग्रुप मोनथाम दङमोन ग्रुप मोनथामनि गेजेराव जोङो मोननैखौ मोननो हाबाय मोनसेखौ मोननो हायासै बिथांमोननि ग्रुपखौबो आं बे समाव फोरमायखानो लुबैदों बिथांमोनहा बागुरुम्बा ग्रुप मोनसे बागुरुम्बा मोसाग्रा जेनेबा लुखुमनि बसुमतारी बिथांमोननि ग्रुपआ दङ बिथांमोनहा बालाहामानि ओमफ्राय मोनसे ग्रुपआ दङ तनुजा ब्रह्म बिथांमोनहा बालुकमारिनि दा बे मोननै ग्रुपआल' दिनैनि बे बादायलायनायाव बाहागो लागोन आं बेखौहाय बे समाव फोसावबाय आरो जायफोर बाहागो लागोन बादायनायाव बिथांमोनखौ आङो थागथियारि जानानै थानो थाखाय खावलायखाबाय जोङो दसेनो जोबखागोन नोंथांमोनहा नोंथांमोननि डिसिप्लिनजों गावनि रोंगौथिखौ मोजाङै मोजां दिनैनि बे हाबाफारि बा बादायलायनाय बेवहाय दिन्थिनानै साफ्रोमबो बेवहाय नुजाथिफैनो हानाय नायगिरि बिथांमोननि बिजिरगिरि सारमोननि गोसोखौ गोजोन होनो हागोन आं बेखौ मिजिंथिदों दा बे समाव आङो दिनैनि बे सिनायथि होनायजों लोब्बा लाखिनानै बिबुंथि लाखिनाय हाबाफारि बेखौहाय फोजोबबाय बे समाव जोंनि दिनैनि बे गुबै आयदायाव आं फैबाय गोजोन्थों